वेलकाम बैक टू माय चैनल आंनि चैनेलाव बयखौबो बरायबाय स' आंनि भिडिअस लाबोनायनि खारना दायो बेनो माने नोंथांमोनजों सिनायजानाय नोंथांमोननि फेभरेट आरोना सोरनिबा स' बिथांजोखौ मिथिखायो जोंनि बर'नि फावखुंग्रि एक्ट्रेस जे जुनाली स' आर्जेन्टलि बे भिडिअसआ बेनो जाहैबाय माने बिथांनि फेसबुक पेजआ हेक जादों आरोना ओमफ्राय दा आंखौहाय मा होनो रिकुवेस्ट खालामहरनायखाय माने आङो कन्टेक्ट खालामदोंमोन बेनिफ्राय बेयावहा बुंहरदों आरो फेसबुक पेजआ माने हेक जादों बेनिफ्राय मा खालामनांगौ होननानै स' आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेनो आरोना फेसबुकखौथ' जोङो हेक खालामखांबा बेखौ जोङो रिकभार खालामनो हाया इउटुब बायदि नङा होमबा इउटुबाव जोङो गाइडलाइननि हेल्पजों जोङो रिकभारबो खालामना लानो हायो नाथाय फेसबुकनिखौ आंहा एसेबांबो आइडिया गैया अब्लाबो मोनसेल' स्पन्सार हरनाय मेसेजफोरखौहाय नोंथांमोना क्लिक खालामना होनो नाङा आरोना स' बेयावनो नोंथांमोननि फेसबुक पेजफोरा हेक जानो हागौ जायनियाव मनिटाइज जानाय एबा मनिटाइज जाहांहां बेफोरखौहाय हेक खालामो आरोना जोंनि हेकारफोरा थ' बेनिखायनो अन्नानै आङो डिसक्रिपसनाव होखाबाय माबानि आब' एक्ट्रेस जुनालिनि लिंकखौहाय फेसबुक पेजनि लिंकखौ थ' नोंथांमोना थांनानै रिपर्ट खालामना हो आरोना जाहाथे आरो माबा मोनसे गाज्रि भिडिअसफोर होयोब्ला नोंथांमोना बे आब'खौ साननो नाङा मानो होनबा बेहा फेसबुकआ हेक जाबाय नालाय स' नोंथांमोननिफ्राय आंनि बे उन्दै रिकुवेस्टखौ आङो खावलायहरो आरोना थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो लोगोसे मोजां मोनोब्ला बबेबा भिडिअसफोराव नोंथांमोननि गोसो गोरबोजों खेबसे लाइक खालामना होलांदो थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन